ข้างในมือนึกเสือน้องขายออนจาในสบาดีสันนันมาบลาบาโซมานังนิวซีแลนด์สันนาบริบาลกบาลนังนิยมในขกจานาวนันทังลาทานหาในดงนังทากบิขายเอานังที่สัมพันธ์everyone खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थांबनेल एबा टाइटेलाव नायनानै जों बहा थांगोन भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो लोगोफोर लोगोसे जोंजों थौफाबाय थादो आरोना दाबो खोबगायाखै 10ता जाबाबो फैयानो खोबगालायाखै जोङो दा थांगासिनो सानैबो टिहुआव मन्दिराव मोनफैबाय जोङो शिव मन्दिर जाबाय लाबाय आङो लाबायलै माबानो बिथारदासो सिङाव मन्दिरा नै जोङो मन्दिराव मोनफैबाय दा
जों दा सानैबो खुलुमखांबाय Udan sudah. Dah sesan kembali doa ya. Dosta zaman itu mabek kenan na. Dah egrota tu sudah. Udan sudah. Noi. Bina no. Tihu sudah bina. Kalian dah buku ya. Buku ya pasano. Masebang. Nene basebang. Nene basebang. Dapat apa yang kita lihat ni kasih ni. Tak buku ya. Pasai yo sudah ni nanti. Bas jakhw. Sobita. Bukan ti. Kirim mo lagi. Ya. 20 টাকা বলে? Portal lah besok. Anggi manggil. Nih jangan dah खुलुमखांनानै न'सिम फैबाय आरो न'जा बोलाय रुमसिम फैबाय न'आनोथ' जाबायना इबो जों थाबाय थानाय नालाय न' बायदि खुलुमना मोजां मोनबाय रुम मोनफैबाय मा लाबखो फैनानै मेकआपनि बुस्थुफोर लाबोदों अरेन्ज कनसिलार कम्पेक्ट पाउडार ब्रास ओमफ्राय प्राइमार लाबोदोंमोन आरोना बेखौनो जोङो दा जानोसै नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय आरोना जों जानायखौ ओंखामखौ संनानै जाबाय
बाय नों खासौनो नाखै मोननि फाग्लिया मिथिया फैनानै मोनफैफिनलाय लांबाय आं नामखौ ओरैनो फाग्लि दोनमाराखै मिलायसोबाय